संसारा आद्रा जाबाय रनसायदोंमोन आं गोथार सिमां फेसानि गाबख्रावनायजों सिरि मोननांबाय रनसायदोंमोन आं गोथार सिमां फेसानि गाबख्रावनायजों सिरि मोननांबाय दावखा दन्दारि दागा गाबनायजों आं फेलें जाबाय लोगोफोर आं दा माने बिथिंजाय सर्टकाट थांसिगोन आरोना ओरैजाय थांला आङो माजबाट जानानै मानो होनना बुङोब्ला ओरैजाय सर्टकाट थाङोब्लाथाय डाइरेक्ट खाथियावनो जाखायो आरोना माने बैनायनि माबा दं नालाय बस दं नालाय गाबोन दा बेनिखायनो आङो ओरैजाय सर्टकाट थांसै आरोना सर्टकाट थाङोब्ला खाथि जायो आरोना जोंना जिंगाबिल ओरै गादाबिल बिथिंजाय थांनांगौ बेनिफ्राय माजबाट जानानै थांला आङो माजबातथिंबा गोजान जायो नालाय लाइबारि सेन्टार मोनफैसिगोन लोगोफोर नै लाइबारि नै सोरबाफोर शुटिं लाफैदों खोमा शर्ट मुभि शर्ट भिडिअ माथो महित मोनसै इसोरलाय Hoi. लाइबारि सेन्टार मोनफैबाय लोगोफोर लाइबारि सेन्टार लाइबारि सेन्टार होनना बुङो आरोना इखो एसे गिदिरानो जाबाय सेन्टारा स्पिड ब्रेकार होबावदोंसो बेहाय लोगोफोर आं दा बिहावनि गामि मोनबाय नै बेनिफ्रायनो बिहावनि गामि स्टार्ट जाबाय आरोना ओरै डाइरेक्ट खावब्ला सेन्टार मोनहैखायो बे लामाया ओमफ्राय गाबोन फुङावनो बावगोन नालाय बैनायनि बसनि माने गाननाय जोमनाय जानाय लोंनाय बेफोरखौ गाबोन फुङाव बावग्रोगोन नालाय बेनि उनाव रायजोनि दङ रायजोआ जानाय लोंनाय रायजोफोरखौ जाहोनांगौ नालाय दा ओंखायनो आङो फुङाव फैनांबाय आरो गाबोन फुङाव फैस्लाबनो हानाय नङा नालाय एडभान्स फैखानांबाय हर थालांनांसिगोन आङो दिनै ओमफ्राय गाबोन बेलासि थांसै दा बायदिबा मोनबायानो साननि न'आ गगा मोन्दों बिरादनो लामाया फिसा सासो आरोना बालाबारि गोजाथार नैबे माबा सोंदों आरो बसनि गुफुर जि मोनफैबाय नै लोगोफोर आं दा बेयाव न' बिबार नांबावगौमोनलाय बिबारा नांबावगौमोनथ' आरो ओइलाय खाबानो मोननायालाय मा होदों जों रायज्लायला आरो बेदर फिसा गथाफिननानै दोननांगोन माने बेयाव दा सोर माबायो माबा
ओरै सिदा दोन बे लाइसाव दोनबाबो जागोन दां बहुद दोनबाबो जागोन दे बिबार बारा बुरजा बुरजा होनाङा थोनाय नङा मानसिफोर बारसे होबाबो दैया बेसे समायना दावखि टिकानि ओंथियानो दङ जोंहा जों बेयो अराय बोसोर दिउरि आसारिया जोंखौ मोनथिना बा बोसोन धोरोम खान्थिजों होलांबाय थायो सोरगोम मैदो फाथालाव थांनाय थैनाय बे जिउ मोनसेया जेरावबो एखे बिसार आसारजोंनो माने समाज खुंहैनांगौ बा उथ्रिनांगौ जाहैयो